हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आसाम पुलिस भेकेन्सि ओंखारगोन होननानै गोबाङा मिथिखाबाय मैयानि भिडिअनि गेजेरजों आरो नोंथांमोना गोबां नुगासिनो दङ दा लोगोफोर बेटेलियन थागोन 5 बेटेलियन्स आरो लोगोसे भेकेन्सिया गासै 6000 ओंखारसिगोन बियो फिक्स जाबाय बिनिफ्राय स्पेशल कमान्ड' पस्ट थागोन जेरावनोखि नोंथांमोना मिथिदों 4000 बियो फिक्स जाबाय 4000 ओंखारगोन गासै मोनसे बेटेलियनाव 800 थागोन गासैखौबो लानानै मोनबाजों 4000 भेकेन्सि ओंखारसिगोन कमान्ड'आव दा बिनिफ्राय एबि इउबि एसआइ आरो गोबां रोखोमनि पस्टआव गासै आदार्सआव 2000 थागोन दा गासैखौबो लानानै 6000 ओंखारगोन बिनिफ्राय एप्लाइ खालामबा बैसोआ बेसेबां नांगौ स्पेशल कमान्ड'नि थाखाय बेसेबां नांगौ आं बेखौ नोंथांमोननो लाइभ प्रुफ दिन्थिगोन जाय नोंथांमोना मोनसे प्रुफनि गेजेरजों गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन दा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा भिडिअ नायगासिनो दङ लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव जेब्लायबो डिफेन्स लेभेलनि जबनि आपडेट मोनो होननानै आरो लोगोसे मोजां खबरा जाहैबाय लोगोफोर 50K साबस्क्राइबार जाथारसिगोन नोंथांमोननि अननायाव स' नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट होबाय थादो दा लोगोफोर नोंथांमोना गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेयाव नटिफिकेसन ओंखारथारसिगोन नाथाय लोगोफोर दायो गैथ'वा अफिसियेलि गैथ'वा नाथाय बुंदों 1 उइकनि गेजेराव ओंखारगोन होननानै नोंथांमोना जेब्ला ओंखारसिगोन अब्लानो एप्लाइ खालामना लानो हासिगोन दा कमान्ड' होनाय लोगो लोगो अनलि हौवाफोरावल' एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर बेयाव हिन्जावफ्रा खालामनो हानाय नङा नाथाय गुबुन पस्टआव नोंथांमोना जेरै सिगांनि बायदि नर्मेलाव एबि इउबि एसआइ आव नोंथांमोना बयबो एप्लाइखौ खालामना लानो हागोन दा गासै भेकेन्सि ओंखारगोन 6000 दा बेनि गेजेराव स्पेशल कमान्ड' थागोन बे जाबाय 4000 बियो फिक्स जाबाय दा लोगोफोर नोंथांमोना मिथिखायो 5 बेटेलियन्स दागोन होननानै जेरै बर्डार एरियायाव नोंथांमोनखौ डिउटि होनो थाखाय गोदानै 5 बेटेलियन्स खालामसिगोन आसाम पुलिसाव दा अभारअल गासैबो लानानै 6000 भेकेन्सि ओंखारनो गोनां दङ दा बिनि गेजेराव बैसोनि खोथा गोबां गोनो गोथो जागासिनो दङ दा बेखौनो आं नोंथांमोननो लाइभ प्रुफनि गेजेरजों दिन्थिगोन बेसेबां बैसो नांगौ कमान्ड' एप्लाइ खालामबा नाथाय कमान्ड'जों आरो आदार्सजों बैसोआ सेम नङा लोगोफोर चेन्ज जाबाय अके थ' नोंथांमोननि रानिंआबो चेन्ज जाबाय माबायदि चेन्ज जाखो आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ नाथाय लोगोफोर कमान्ड' पस्टआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन डाइरेक्टलि नाथाय नोंथांमोननि रानिं स्टाइला एसे चेन्ज जाबाय आरो बेखौ माबोरै लानाय जागोन बेखौबो खिथाखाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां दानिया लोगोफोर गोबां मिथिनो नाजागासिनो दङ बैसोआ बेसेबां जागोन कमान्ड' पस्टआव दा स्पेशल कमान्ड' पस्टआव थागोन 4000 बिनि गेजेराव दिनैनि प्रेस मिट बङाइगाव जादोंमोन सीएमआ बुंदों बिनि बैसोआ कमान्ड'आ नोंथांमोना एप्लाइ खालामबा अनलि 18 इयार्स बेनिफ्राय मेक्सिमाम 21 इयार्स अके थ' मेक्सिमाम 21 इयार्ससिमल' होदों मेनसन खालामदों नाथाय बिनि गेजेराव एससि एसटि अबिसि माबा मोनसे थागोन नामा एज रिलेक्सेसन बिनि सायाव आपडेट होथ'वाखै जेब्ला अफिसियेल फुल नटिफिकेसन सफैगोन अब्ला बेयाव गासिबो डिटेल्सआ लिरनाय थागोन नाथाय दायो नर्मेलि बुंनाय बादिब्ला 18 निफ्राय 21 इयार्सआल' कमान्ड' पस्टआव डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोननि रानिं स्टाइला एसे आलादा जागोन होनना बुंदों बेखौ नोंथांमोना मोनसे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नुगोन दा बुंदों लोगोफोर बे जाबाय रानिं स्टाइला नोंथांमोननिया रेसआ बारा जागोन आरो एसे डेन्जार जागोन होनना बुंदों मानोना कमान्ड' पस्ट दा बेखौ बुंदों हिल्स एरियायाव लागोन बादि होनना बुंदों थ' नोंथांमोननि डिउटिया हिल्सआव जागोन नालाय बेखायनो हिल्स एरियायाव लागोन बादि होनदों दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोदो अब्ला नोंथांमोना गासिबो क्लियार जागोन थ' नोंथांमोना नैबे क्लिपखौ नायदो ৰাজ্য চৰকাৰে আজি কামাণ্ডো বেটেলিয়নৰ ৰিক্ৰুটমেণ্ট ৰুলখন অনুমোদন কৰিছে যোৱাকালি আপোনালোকে জানে যে মই অসম পুলিচ হেডকোৱাৰ্টাৰত আছিলোঁ তাতে আমি কামাণ্ডো বেটেলিয়নৰ নিয়োগৰ ওপৰত আমি কথা পাতিছিলোঁ এই কামাণ্ডো বেটেলিয়নত যিটো এপইণ্টমেণ্ট আৰু ফিজিকেল যিটো ফিটনেছ সেইটো নৰ্মেল পুলিচতকৈ টান হ'ব সেইকাৰণে কোনোবা ল'ৰাই যদি কালি এপইণ্টমেণ্ট পায় তেওঁলোকে ভয় কৰিব নালাগে স্পেচিয়েল যিকেইটা কোৱালিফিকেশ্যন চিন দৌৰাটো বঢ়োৱা হৈছে পাহাৰৰ ওপৰলৈকে দৌৰা ৰখা হৈছে এইবিলাক খালি কামাণ্ডো বেটেলিয়নৰ কাৰণে যি 4000 পোষ্ট হ'ব বাকি ৰিক্ৰুটমেণ্ট সেম ধৰণে থাকিব কিন্তু কামাণ্ডোৰ ক্ষেত্ৰত আমি স্পেচিয়েল প্ৰভিজন কৰিছো दानिया लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जे स्पेशल कमान्ड' पस्टआव एसे हार्ड जागोन बेनिखायनो दानिफ्राय नोंथांमोना रेडि जादो दानिफ्रायनो खारनायखौ स्पिड खालामखादो आरो बे रानिंआ जागोन हिल्स एरियायाव होनना बुंदों आरो लोगोसे टाइमा खम थानो हागौ बाट नोंथांमोननि रानिंआ 1600 मिटार्सआनो जानो हागौ नाथाय टाइमा खम थागोन आरो बैसोआ खम थागोन दा फुल अफिसियेल नटिफिकेसन सफैयोब्ला जों गासिबो डिटेल्सखौ खनसे नायफिनबावगोन
दा नोंथांमोना बेखिनिखौ मिथिना थाग्रोदो जे स्पेशल पस्टआव गासै 4000 भेकेन्सि थागोन कामान्ड'आव अके थ' बेनिफ्राय आदार्सआव 2000 थागोन बेयाव गोबां रोखोमनि पस्ट फैगोन आरो बैसा बेसेबां नांमारगौ जों गासैबो नेक्स्ट भिडिअआव सावरायगोन दा बेखिनियानोसैमोन लोगोफोर आसाम पुलिसनि माखासे कामान्ड' पस्टनि जेराव नोंथांमोना गोबां मिथिनो नाजागासिनो दङमोन दायो नोंथांमोना लाइभ नुबाय आरो बेखौ बुंदोंमोन दिनैनि गेजेरजों बेनो जाबाय प्रेस मिट लादोंमोन बङाइगावनिफ्राय दा बेयाव गासैबो मेनसन खालामदों कामान्ड' पस्टनि थाखाय थ' बेनोसैमोन लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला बेबादि नोंथांमोना जबनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव